थांगासिनो 땡땅 नुदोंब्रा नुदों बैयाव गाखो बिसिनायाव दे बिसिनायाव गाखो बिसिनायाव हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने आनबक्सिं भिडिअ आरोना आङो दाखालि बावैहाय फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय दिनै मोनफैबाय एसेबां थाब मोनफैगोन बायदि मोनाखैमोन आङो जा माबा डेटखौ बिराद लेट होनानै दोनदोंमोन ओमफ्राय दिनैनो मोनफैबाय बारा गोबावानो जायाखैमोन सप्तासेयानो जायाखैमोन मोनफैबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौनो आनबक्सिं भिडिअ बानायनोसै होननानै सानबाय पार्सेलखौ जोंहा मुथा लायनानै दोनफैखाबाय बियो न' सिङाव दङ ओमफ्राय नै आं बे बाहेरथि दसे ओंखारबोदों बोथोरा गरमथारना ओमफ्राय बिदि जा बार सिउ सिउ नांखादों मोजांनो ओमफ्राय बिदि दसे ओंखारबोदों आरोना ओमफ्राय आंनि पार्सेला मा बुस्थु एसे नायलांदो लोगोफोर आंथ' नुखाबाय नुनाया ओमफ्राय पिक्सारावसो नुदों दाथ' खुलिनानै नायाखैना माबायदिथाय पिक्साराव नुनाय आरो रियेलाव नुनाय एसेबाबो बेलेग बेलेग जायोना माने माबायाथ' डिजाइनाथ' बेलेग जाया कालारफोरा एसेबाबो बेलेग जायोना माहायफोर पातलाफोर फैयो सम मोनसे आरो सम मोनसे बेनोबो फैयो एखेयानो फैयो क्वालिटि लाना क्वालिटि आरोना बेफोरो ओमफ्राय आंना दिनैनि पार्सेला माबायदि सफैखोथाय ओमफ्राय खुलिनानै नायहैनोसै फैदो लोगोफोर जमा नायहैनोसै आंनि पार्सेला मा बुस्थु ओइ न' सिङावहाय नायहैनोसै जमानो र' न' सिङाव थांनि मुथाथ' लायना दोनफैखाबायना आंनि पार्सेलखौ न' सिङाव जमा खुलिना नायनोसै नै सान्दुं गोसाथार सान्दुं गोसाबाबो बार फैदोलाय आरो सान्दुं गोसा नै सान्दुंखौबो माहाय देखायनांगौ दा बिबारफोरानो सान्दुंजोंनो बोरैबा जाजोबलायबा हाय दालिम जानो नायनाया आंना बावगारदोंसो जानांगौ पार्सेल नायखांनानै मुथु जानायखौ नों लिरना होगोन होनना बुंनाया जानोसै नोलाथ' हाय होनलाय बेयाव खनसे जानोसै दोनखो थांगासिनो 땡땅 नुदोंब्रा नुदों बैयाव गाखो बिसिनायाव दे बिसिनायाव गाखो बिसिनायाव खुलि पार्सेल माजों हासिगोन बेखौ बिसिना होगोन नों दे बिसिलाय नायनि नै नायदो लोगोफोर आंना पार्सेला माबायदिथाय आं पिक्सारावलाय बिराद मोजां नुदोंमोन आरो मोगथाङावसो माबायदि मिथिला नायना नायनोसै र' सेनिटाइज खालामखाबाय दा गांनै नामालै दोननाय गाहायाव दोननाय नै कुर्ति लं कुर्ति आरोना दे दाना फुवारनानै नायनोसै नायदो नों माने एसे गोजौ जादों बारा मोजाङै जादों बा माबाखौ रंखौ माहाय खम बायदि नुलायलायबाय आङो मोगथाङाव है गांनै नामा अ गांनै माने माबा सिङाव गांसे गानग्रा बे सायाव गानग्रा आरोना गसंनानै देखायबासो मोजां जागौमोनलाय बा खोमसिसो नुदों नै बियो सायाव गानग्रा ओमफ्राय बै आखायाव मारिग्रा दं न' मोजां देखाय मुथु
नै बेयो सायाव गानग्रा आरोना माबानि कटननि दा गरम बोथोरावसोनो दा गरम बोथोरावथ' बेफोरबायदिखौसो नांगौ जाखायोना कटननि दांना नायदि खनसे आङो गुरै नंगौना नङा गुरैयालाय गुरैयानो कालारखौसो आं माहाय खम बायदि नुबाय आरोना माबानिख्रुइ पिक्सारनिख्रुइ माहाय खम नुदों अब्लाबो मोजाङानो गुरै दे बैखौ आरो नायलायनोसै सिंनिखौ बेखिनि कालारा खाराबानो जेबो नुनाय नङाना बेखिनि थाबानो ओमफ्राय नै बियो सिङाव गानग्रा रेड कालारनि बारजोंनो मोजां थायाखै पिक्साराव देखायना होसिगोन आङो माबायदि थनसिगोन न' दाना नोङो थननो रोङा मथु हाय होनदो रागानो माबा सिङावखाय बोरैबा खोमसिसि होनदों थननोसै दा थना मा मानो खेवदों सोना देखायफिननो देसो होमबा पिक्सारावबोथ' नुखागोनखा पिक्सारखौ देखायखागोन ना आङो कटन बालि ओं गांनै आरोना गांसे माबाखौ सानिखौ बेलेगजोंबो गानजागोन रेड कालारनि बेलेग गस्लाजों आरो सिंनिखौबो आरो बेलेगफोरजों गानोबा गानजागोन आरोना नैबेबायदि गानथारबा माबायदि नुगोन मिथिला नायना नायनांसिगोन जाबाय आंनि पार्सेलखौथ' नायखांबायना ओमफ्राय नै आङो बे बाहेरथिनो ओंखारबोफिनबाय बाहेरावसो जा मोजां थान्दा बार नांखादों ओमफ्राय बाहेरावल' थानो गोसो जादों आरोना आङो ओमफ्राय आंनाथ' पार्सेला ड्रेस आं बांसिनखौनो ड्रेस अर्डार खालामो बिराद ड्रेस मा होनो ड्रेस अर्डार खालामनो मोजां मोनो आरोना आङो ओइ दाखालि बावैसो मोनसे अर्डार खालामबावदोंमोन ना कुर्ति लं कुर्ति बेनो बारा गोबाव जायाखैमोन अर्डार खालामनाया ओमफ्राय नैबेखौ आरो खालामफिनबावबाय मोनफैबायबो थाबैनो ओमफ्राय आंनि ड्रेसखौ नायनानै माबादि मोनखो माबादि मोनखो खोन्थाहरदो आंजों समायगोन ना समाया खोन्थाहरदो ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै आङो दा फोजोबनायावहाय माबा जानो नागिरदोंमोन ना मामोनलाय मा होनोमोनलाय बेखौ बावगारलायबायसो आं मा फिथाइमोनलाय बियो दालिम आयौ जा हामा बावगारनानै थाखादों आङो बेखौनो जाबाय थायो आरो बेखौनो बावगारनानै दं आङो दालिम फिथाइ जानो नागिरदोंमोन ना ओमफ्राय दायो दालिम फिथाइखौ जानोसै आरोना जोबथारनायाव ओमफ्राय आं भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि आनबक्सिं भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो आरो कमेन्टबो खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय जा मोजां बार फैदों नालाय नै फुला जि मोजां बार माबा बारजों जि मोजां मावलायलायदों नै थान्दानो सान्दुङाबो बिराद गोसा अब्लाबो बिराद बार सिउ सिउ बार खोलो खोलो बेखायनो थान्दा मोनथारदों नै सोनाबनि बार ना जोंहानाव सोनाबनि बारबाथाय जा मोजां नांखायो खोलो खोलोनो आङो लास्टआव मोनसे खोथा बुंबावनो र' आंहा माखासे कुइसनफोरनि बिराद रिप्लाइ भिडिअ बानायनो दोङो ओमफ्राय आङो बानायनो सम मोनाखै बानायगोन आरोना रिप्लाइ भिडिअ बानायगोन ओमफ्राय साननो नाङा सोरबा सोरबि आंखौ कुइसन खालामनोबा आब'आ मालाय कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायलादां होननानै साननो नाङा आङो बानायगोन आंखौ बानायनो बिराद मोजां मोनखायोना बानायगोन लासै लासैनो बानायबाय थागोन ओमफ्राय सोरबा सोरबि माखौबा कुइसन खालामबावनो गोसो जादोंब्ला कुइसन खालामबाय थाबानो जाबाय आङो सम मोनबानो लासै लासै बानायलांगोन सोरनिबाबो बानायनो दोंसोयो बानायनोसो मोनथ'वाखै आं सानदों आरो आं रिप्लाइ भिडिअखौ बानायनो मोनथ'वाखै आंखौ बानायलादां होननानै सानसिगोनदां आं हामासो मोनलायलायसिगोनदां आं बेफोरबायदि सानलायलायदोंना आरो दालिम जाहैनोसै दाना आङो बेयाव आराम जनानै दालिम जानोसै नै
दालिमाबो जा गोबाव जाबाय बायना दोननायानो फ्रिजआव दोनबाय थानायमोन बोरैबासो जालायबाय नै बेयाव मबाइलखौ इयाव बहायना लानोसै इयाव बहायना लानानै आरामसे जानोसै सियाराव जनोसै बे बारान्दायाव बारा बार नाङा आरो रावबो गैया न'आवनो गोदाव सोराव मा खालामगोन मा मागोन मोनथारो आं बिदिबाथाय हिमानसि थाबान्दों हिमानसिजों टाइम पास गेलेबाय थानो हायोना हिमानसियाबो माला फैगोनथाय गोसोखांलायलायबायदां आंखौ हिमानसिया आयंआसो मालाय भिडिअ बानायबाय थादोंदां होननानै गोसोखांलायलायदोंना हिमानसिया आंखौ बिराद भिडिअ थाफानो मोजां मोनथारोना हिमानसिया थि खालायनो र' जोंहानि बिबारा नै जा मोजां बारदोंमोन ओमफ्राय माबानायखाय बाराद्राय लोब लोब जाथारबायना बिजौखौ दाननानै होस्राबाय बाराद्राय लोब लोब जानायखाय